माखासे बाथ्रा सोंनि दिनैनि बे रेलियाव फैनानै नोंथांमोना माबायदि मोनदों? थारैनो जोबोद खुसि मोनदों। थारैनो जोंनि BPF हान्जाखौ सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। एबा जायखिजाया नांगोला देरहागोन जोंनो BPF सरकारखौ नांथारगौ कि नांथारगौ। जय BPF जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि सार जिंदाबाद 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 आसा फंसे बाथ्रा सोंनो नागिरदों बन्धु दिनैनि बे आसिरबाद रेलियाव फैनानै नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोखौ बे एसेबां मानि दोबै मानसिफोरखौ नुनानै? आच्छा जोंनि BPF पार्टिया जोबोरैनो खौसे दङ बर'नि थाखाय मानो होनबा जोंनिया गोबां बेले बेजे जागासिनो दङ फारसेथिं BJP आ नाख्रेबगासिनो दङ बेनिफ्राय आरो माबाया बै UPP-लाबो नाख्रेबगासिनो दङ नङा होमबा जोङो खौसेथिनि थाखाय माने जोङो BPF-आ खौसे जानो थाखाय जोङो आगान सुरनाय जादों आरो। आच्छा बे मादैमोनाव माखासे बाथ्रा सोंनो नागिरदों दा माखासे बाथ्रा सोंगोन आरो दिनैनि बे रेलियाव फैनानै नोंथांमोना माबायदि मोनदों? बे रेलियाव फैना माबायदि मोनदों गोसोखौ? गोजोननाय मोनदोंना? फैगोन समाव UPP-खौ मा रोखोम बिदाय होनो हागोन? माबायदि मोनदों दिनैनि बे प्रग्रामाव फैनानै? गोजोननाय मोनदोंना? फैगोन समाव हाग्रामा महिलारि सारा सरकार दानो हानाया रोखा जागोन ना जाया? रोखा जागोन ना? आच्छा दे दा दिनैहाय माने बयबो बिदिनो आरो माने सोलायनायखौ लुबैबाय माने बिथांमोना बै समाव परिबर्तननि नाम लानानै मोनसे दोहौ लाबोदोंमोन नालाय दा माने उल्था परिबर्तन जागासिनो दं आरो ना। आच्छा आउट खालामथारनांगौ। हाग्रामा महिलारि सारखौ सरकाराव लाबोनो थाखाय माबायदि बोलो होखो नोंसोर दे? आच्छा थारैनो सरकारा 100% फैगोन ना? आच्छा थेंक इउ ओरैबायदि जाबखो मानसि एकदम बिराद देव आरो फैगासिनो माने मा फात्ता मोनबावनो एबार UPP-आ नायनानै लादो बिथांमोना जुदि भिडिअफोरखौ नुयोब्ला माने एबार दिनाव गोजांसिगोन आरो दखान होदों बहुत मानसि होंगो आरो फैगासिनो दंबावो दोबै मानसि फारफ्रोम सिंनिफ्रायबो माने जोबनो गैया आरो नायनानै लाबानो जाबाय।
महिला रिसार्टखौ अवाइट खालामगासिनो दं दा बे जाहैबाय सारा बे लामाजों फैदों दा फुरा फैनाय लोगो लोगो बेखौ गोजौआव दोननानै बे सिंजों माने साइक्लिं खालामनानै होनाय जागोन आरो दा सारनि थाखाय बिराद अवाइट खालामगासिनो दं नायनानै ला हानजा हानजा BPF-नि परिबर्तन गाइस नायनानै ला माबायदि मोनदों मोजां ना आच्छा दे गोलोमबाय नामा बाजै दोबै दोबै मानसि नायनानै ला गाइस